खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि बीटीसी आयेन आफादनि जथुम्माया जोबनानै थांबाय दिनै बीटीसीनि गोदान सरकारनि गिबि जथुम्मा नंगौ दिनै बीटीसी आयेन आफादनि गिबि जथुम्मा आरो बे जथुम्माया सानैनि हाबाफारिजों खुंजागोन बेनिनो दिनै सेथि सान बे सेथि हाबाफारिया जोबखांनायनि उनाव मावफुं सोद्रोमा देरहासार बसुमतारिया आयेन आफादाव सावरायनाय बाथ्राफोरखौ फोरमायथियो बिथाङा फोरमायदि बे हाबाफारियाव गासै मोन 14 सोंनायफोर गुबुन गुबुन बिफाननिफ्राय लानाय जादों आरो दिनै मोन 7 सोंनायनि फिननाया जानानै थांबाय दिनैनि बे हाबाफारियाव गोदानै थिसनजानाय साद' एमसिएलए बिथांमोनखौ आयेन आफादनि बुंथिगिरिया दिनै समायखिरा लाहोयो मख'नो गोनांदि दिनैनि बे आयेन आफादनि जथुम्मायाव साप्लिमेन्टारि बाजेट प्लेस खालामनाय जायो आरो बे बाजेटखौ बीटीसीनि खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा प्लेस खालामनानै होयो आरो बे बाजेटआव स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय 250 कौटि रां गोदानै बाहायनो थाखाय मोननाय रांखौ दिनै हाबाफारियाव एप्रुभ खालामनाय जाबाय होनना मावफुं सोद्रोमा देरहासार बसुमतारि बिथाङा फोरमायो बिनि अनगायैबो बिथाङा फोरमायबावदि जाय बिथांमोना फिक्स पेआव 5 बोसोर दान बान्था गैयालासे खामानि मावबोदों बिथांमोननो बीटीसी सरकारा बुथुमनानै मोननाय रांखौ फिक्स पे दान बान्था गैयालासे खामानि मावबाय थानाय बिथांमोननो 30 दाननि दान बान्थाखौ दिनैनि बाजेटआव प्लेस खालामनाय जाबाय होनना देरहासार बसुमतारि बिथाङा फोरमायथियो दिनै बीटीसीनि गोदान सोरखारनि प्रथम एसेम्बलि जथुम्मा जानानै थाङो बे एसेम्बलियाव साननैनि हाबाफारि लानानै जागोन दिनै सानसे जाबाय आरो 3 तारिखआव जाबावगोन मथथे गासै 14टा कुइसन मानगोनां एमसिएलए बिथांमोना गुबुन गुबुन बिफानाव गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव बिथांमोना कुइसन लाखिदों आरो दिनै 7टा कुइसननि फिननायखौ होनाय जाबाय लोगो लोगोनो दिनैहाय गोदानै 6 जन एमसिएलए नमिनेटेड एमसिएलए थिसननायनि एमसिएलए हिसाबै बिथांमोनखौ दिनै एसेम्बलिनि स्पिकारा समायखिरा लाहोबाय आरो दिनैहाय दिनैनिफ्राय बिथांमोना एमसिएलएनि मर्यादाखौ मोनबाय आरो बिनि उनाव मोनसे बाजेट साप्लिमेन्टारि बाजेट प्लेस खालामनाय जायो बे साप्लिमेन्टारि बाजेटखौ जोंनि बीटीसीनि मानिजाथाव चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा प्लेस खालामो आरो बे प्लेस खालामनाय जिथु बाजेट बे बाजेटआव स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय 250 क्रर गोदानै देग्लाय बोसोराव खरस खालामनो थाखाय जोङो स्टेटनिफ्राय जों रां मोनबोबाय आरो बे मोनबोनाय रांखौनो खरस खालामनो थाखाय दिनै हाउसआव एप्रुभेल लानानै जोङो खरस खालामनायनि जिथु बाजेट प्लेस बे प्लेसखौ दिनै खालामनाय जाबाय आरो जोंनि गोबाव सम 5 बोसोर जाय फिक्स पे साख्रि मावनानै बेथन मोनाखैमोन बोसोरबा बे बोसोरबा फिक्स पे मावनानै बेथन मोनै बिथांमोननो बेथन होनो थाखाय दिनै जोंनि रेभिनिउ अन सर्स जोंनि बीटीसीनि रेभिनिउ बुथुमनानै मोननाय रांखौ बिथांमोननो दरमाहायाव खरस खालामनो थाखाय दिनै बाजेटआव प्लेस खालामनाय जाबाय आरो बिथांमोना 30 दान थारमाने आराय बोसोरनि दरमाहाखौ बिथांमोना मोननो हासिगोन आरो बीटीसी गभर्नमेन्टआ आगोलाव बुंबोनाय बादि बिथांमोननो बेथन होनाय जासिगोन होननाय
होननायखौ मावफुंनो थाखाय दिनै BTC आव जोङो प्लेस खालामनाय जाबाय बिथांमोननो बेथनखौ बा बिथांमोना बेथनखौ मोननो हासिगोन दा जोंहा डिप्युटि स्पिकार गैयामोन दा डिप्युटि स्पिकारखौबो जोङो BJPनि सासे MCLA बिजित गोरा नार्जारी तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बिथां MCLA खौ जोङो BTCनि डिप्युटि स्पिकार हिसाबै आं निजेै प्रप'ज खालामदों आरो हाउसआव लोमस्राव दैमारी EM बिथाङा सापर्ट खालामनानै सेकन्ड खालामनानै बिथांखौ दिनैनिफ्राय डिप्युटि स्पिकार हिसाबै आनअप'ज्ड आनकन्टेस्ट माने डिप्युटि स्पिकार हिसाबै जोङो बासिनानै लानो हाबाय दा बेखिनि आरो दिनैनि एसेमब्लियाव मथथे 7टा कुइसननि सोंनाय फिननाय जादोंमोन आरो बे सोंनाय फिननायाव मोजाङैनो जोङो गाव गावनि सोंनांगौ मोनथिनांगौखौ जोङो मोनथिलायनानै लानो हाबाय खुब मोजां एटमस्फियारनि गेजेरजों दिनैनि हाउसआ बारग'लांबाय जोबथारनायाव जोंनि स्पिकार बिथाङा दाख्लै जिथु जोंनि पबित्र जोंनि आयेननि जिथु माने आयेन आफादनि जिथु एसेमब्लि बे एसेमब्लियाव माखासे आन्दलनकारि बिथांमोना जेरखम गाग्लोबदों बे गाग्लोबनायखौ निन्दा होनायनि मोनसे प्रस्ताब फैयो आरो बे हाबाफारिया गणतन्त्र माने पार्लियामेन्टारि डेम'क्रेसिनि सायाव आक्रमण जादों आरो बे आक्रमणखौ जोङो निन्दा होयो आरो बे निन्दा होनाय जिथु माने प्रस्ताब बे प्रस्ताबखौ स्पिकार बिथाङा मेडियानि जरिये फोसावगोन आरो बिथांनि जिथुनाखि प्रप'जाल मोनफ्रोमबो दोलोआ हयथ' अप'ज खालामालासै जों बयबो बे प्रस्ताबखौ जोङो एखे राहे बा नुजाफैनाय साफ्रोमबो MCLA बिथांमोना बे प्रस्ताबखौ आनएनिमास आनअप'ज्ड आरो खुनु बिरोधिता खालामालासै दिनै एसेमब्लियाव सापर्ट बा बेखौ पास खालामनानै लानाय जाबाय आरोखि बेखिनि